लोगोफोर फाइनालि जोङो दा बेदरखौ सावखांबाय एवखांबाय नै सनाफोर दा दुन्दियाबो सायबाय जोङो दा बेखौ सायखानानै दोनसै आरोना मोदोमफ्रु दुन्दिया बेखौ होआबानो ओंख्रिया मोदोमा नामा Last day, last year, 2021 ni bedor जानाय सारे जाननायफोरखौ होदोब्रा जाहैबाय जोंनि 2021 नि लास्ट भिडिअ आरोना जोङो साब्रैजों फिसासा पार्टि जानो नागिरदों पार्टि अमा बेदर अमा बिबु अमा बिख्लो माबा अमा बिखा बेनिफ्राय अमा बिबौ बेनिफ्राय अमा भान्दार बेनिफ्राय नैबे दुन्दिया बेनिफ्राय बे नाना बेनिफ्राय आरो नैबेमोन जोंना बेदरा जों साब्रैल' नालाय बेखिनियानो थोयो जोंना एसेयानो नै साब्रैया सोर सोर नायनानै लादो जोंनिया हेलौ हेलौ हाय हाय बुंहरदो खनसे नै जोंनिया बिथाङा हाय ना सायदों बियो बेस्थ' रायज्लायनो हाथ'वा बे सासेखौ खोन्थिथ'नोसै आङो ओंख्रि सायदो बुं खनसे दुन्दिया सायगासिनो बासिगासिनो बेनिफ्राय सासेया मबाइलाव बिराद बेस्थ' आरोना माने मा बुंगोन बेखौ एडभान्स उइस खालामगासिनो दङ बिथाङा खनसे नाहरलाय Kimas, gore maseng mas, kimas paise. Sini teh lepas. Mas. Baik. Betungaya mana goyo. Angni megonaw mana goyo. नै गाइसमोन जोंनिया बेफोरबायदिसो लाइटआबो ओरैसो जोंनि लाइटबो गैखाया आरोना खोमसिसो सार्ज लाइटजों मोनसेजों खाना जानाय आरोना नै खाना जानायबो नंबावा मा बुङो बेखौ साइलागाव जाफ्लानाय दासो देगासिनो नै देन्जार जोंना लाइटआबो नै यो ओइनो खाजाया Saya kan ada dari lain dari sini ya, bisa nak? Ini khasnya. Deh, nih khasnya sama banyaknya. Tawa. Lagau. Berai besar bidaya nih. Tahu sakit deh. Mon. Ebar New Year atau naik bedore lo mencapai tahap. नै गाइसमोन जोङो दा फार्स्टआवहाय मा बुङो ना एवग्रोसिगोन आरो बेनि उनावहाय बिबु एवगोन बेनि उनावहाय मोदोम एवगोन मेजेम एवगोन नाखौ होबाय फ्रेट बिथाङा जोंना एवग्राखौबो खनसे नायनानै लादों फ्राय माने नेक्स्ट इयाराव लोगो मोनलायला गिरान्टि गैया बेनि थाखायनो जास्रांखानोसै फ्राय Bibu euro baik tu
दासो सुरु खालामनो जोङो नै बिथाङा एवदों नै सासे हालदै होग्रा जादों ना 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 बिथाङा अमा बेदर एवग्राया एकदमबारे थङा हाबनानै मोदै गलायलांबाय जोंनि आनैखौ खांबाय दानियाबा आरो मोनसे एवबावसिगोन हा जाख'नानै नङा जोङो गावनोसै सोरबाफोर जाफादेरनोबा फैजागोन जोंदो आरो एवबावनोसै जोङो रानजोब्बाय जोंनिया नैबे बिबु आरोना नैबे बेदर मोजाङा लोगोफोर नाय गाइस जोंनियाव बेखिनिल' मोनबो गैया बाखि बेनिफ्राय बेखिनिल' जायो जोङो ओरैनो इन्ट्रेस्टिंनि आरोना लोंनाय मानाय निसा बुस्थु मोनबो गैया बेखिनियानो जोङो ओरै इन्जय खालामबाय ओरैनो न'आवहायनो माने ओरैनो एसे टेक्ल'क्ल' ओरैनो बायनानै जाबाय आरो लोगो साथाम जों साब्रैजोंहाय बेखिनियानो लोगोफोर फाइनालि जोङो दा बेदरखौ सावखांबाय एवखांबाय जोङो दायो जानोसै आरोना अरखौ थुम थुम सुखाबाय जोङो नै दा ओरैबायदि मा होनो गालाय गुजाय जाजोब्बाय बेनिफ्राय जोङो जोंनि जानाय ओंखामजोंनो जानाय बेदरखौ ओमफ्राय एसे जाग्रोनोसै आगोलावहाय बेनिफ्राय जोंनियावहाय लोंनाय सोंनाय मोनबो बुस्थु गैया आरो खोमा खेबनानै बुंदों जोङो दा नै बेयो जाहैबाय बिबु बेनिफ्राय बेयावहाय बेदर मोजां दङ बेनिफ्राय ओंखामाहाय सिङाव दङ बेखौहाय दा लायनानै जासिगोन जोङो माजाया गाइस जोङो दा जानोसै खौसि गोमलाव जायो जोंनिया बेफोरबायदिसो जायो दा नै जादो खनसे कप सोदो जादो गोथाव जादोंना टेस्टि खामलाय खौसि गोमलाव जोंनि आरोना जानोसै आंबो दसे माबायदि जादों गोथाव संख्रिखौनो बारा गोलैनानै लाफ्लांबाय जोंनियानो जा फालतुखानै नैबे जाबाय नाबाव संख्रिया होखाखादों ओमफ्राय गोथाव मा होबावगोनलाय हेलो सोरबाफोरनो अरा दासो मोजां संदों मिउ मिउ
Nơi bisa kan dah. Mana tu pula? Janji. Boleh, jangan juga. Biji saya jangan. Aku cinta. Aku masih jaga mereka. Aksi cinta sampai ni, cinta sampai kamu. Aksi cinta sampai yang ni. Mungkin sampai nak geser masuk saya. Oh, nong temen nong kamera saja. Masuk ke dalam saya. Kamera apa? Kamera ni kamera main cuci biar kampai. Kalau kau tak mana? Nong. Oh, ini udah mah. Udah cikin warna gitu raya. Nggak video lagi. Guys man, kamu 잡아야 지 뭐야? 진짜로 잡아. Kalau bukan yang nama deh. Ini deh. Dengar. Dengar tidak. Mana ini dah? betul nama tersebut kalau ini. Gelangnya satu. Guys, man, aku sabar. Nama aku tidak kuat nama. Happy New Year, guys. Boleh mendel zahangnani sunai moza ya, boleh? Kita khonse. Moza ya, sunai moza ni sebar moza beko mana na, aja macam orang tu jadi sunai kau naik gawang sebar happy. Neng lai, neng boleh mendel zahangnani sunai deh. Neng lai. Ang saya kita jaga sunai, kita bakal gua sunai ah. Ang ayah deh thabai. गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय जाहाथे गासै आंनि लोगो बा गासै नोंथांमोननि साननाय हनाय सिमां मिजिं गासैबो मोगथां महर मोननो हाथों होनना गसाइनि सेराव आं गोरबोनिफ्राय आरजिनाय थाबाय गाइस जसे हेपि निउ इयार